मावा दाङा जानायनिल' दासिमबो सिखारनो रोङा नामा बिलाय फाग्लायालाय माबायदि फिसा खांखोलै आङो आयै मोसौ मासे बोथोरनो गैया मा बोथोरनो गैया बे मोसौफ्रा खाहैबा माथो जायो नोंलाय खावला गोख्रै खाहै मोसौआ आंहा मिटिं दं दावथिं दं ओरै थांनांगौ मानो मिथिया फालाय उन्दु खालि 5G गावनायनो माजि गावनायनो थेव गावनायनो हिनजावजों हेल' होननायनो खालि बिदिल' दिन थांनोसै नामा हा खावला बै मोसौआ खाहै गोख्रैनो माबोरै जागोनलै फिसा सासेजों आयै हाबाब आं नायनोसो लाथारबाय आं फिसा सासेखौ माबायदि फिसा खांखोलै आङो सर बे आं थांनोसै मिथिङाव गोख्रैनो मोसौफोरा खाहैनानै दोना दोनै बबाव दोहैयो बबाव मायो हाब आयं बहा थांनो ओंखारदोंब्रा माबानोलै माबा बिसिनि माबा मिथिं दंलायनो माबा माबि दंलायनो बेयावनो थांनो एसे ओंखारदोंमोन आयं फै आयं जिराय दे माथो खौरां आयं खौरां माने बे खावलाया अबाव थांदों खावलायावसो एसे लोगो खावलाखौलाय मा बुंनोब्रा आयं बिसिनानिफ्रायनो सिखारा माबा 5Gनो माबा टाइपजिनो माबा थेव होनलायनाय गावरानो माबा सोरबाफोर सिख्लाफोरजों हेलौ होनग्रानो बिदिसो जालाङो मोसौ मासे खानोनो सोलाबथारालै आयं फिसाखौ मानो बिदि खांखो बिदि नङाबा दासान्दि माथो आंजोंबो लोगो जानो थांथारला माथो बियो बेनोथ'लै आयं माबा 5G माजि गेलेनायानो जोबथारला आयं मानो फैयाबा खावलाखौनो लोगो हमनो फैदोंमोन आङो नै आंबो मिथिङाव थांनो ओंखारनो नागिरदोंमोन आयं दे होनबा लोगो हमलायनानै थांला जासिगोन नामा आयं आं थांग्रोनोसै एसे मिथिंबो दङ दा थांलायदो आयं दे खावला नोंनि लोगो फैदों नै आं मिथिङाव थांनो जायो दा मोसौफ्रा खाना दोनै बेयाव आं मिथिङाव थांदो दे थांदो आयं दे आयं दा लोगोजों नागिरलायदो दे खावला दाबो सिखाराखै नामा बिलाय थांगासिनो दं सोर जाखोथाय आंसोलै बेरे बुंजानि मा होख्रा हसिब्रा दहायबो बिफाया रायलांबाय हाब माथो बुथेबायसो हाब एफाराब गोबां उन्दुयो नालाय माबालाय मोनायाव एखे 3थासिम PUBG गेलेनायाबालाय बेयावनो उन्दुनाया बारा जादों PUBG ब्रा ओमफ्राय बेसे गोबाव जाखो फैनायालाय गोबाव जाबायना आङो आयंजों रायलायैनो एसे गोबाव जाबाय नोंखौ जानोबो टाइम मोनलायासै आङो दहायबो रायखाबाय आंखौ बिरादनो फुंनिफ्रायनो फिसा खोनादोंमोन आं सिमां मोगथांनो नोंबो PUBGल' गेलेबाय थायो नालाय ब्रा माथो खालामनो आब एसे बिफाखौबो एसे हेल्प होनांगौना नोङो मोसौ मोसा खानाय बोरमा अमा खानाय गोदोनिफ्रायनो मावबाय मा गोदोनिफ्राय मावबाय होमब्लाबो दा नोंनि बिफाया एसे बोरायबायना आयंआ जायो उनाव मावगोन हिनजाव लाबा मावसिगोन जाबायदि दानि हिनजावफोरा जायो बेफोरो मोजां आखलखौ सोलोंलै नोङो बे ओरै गावलायनाय PUBGआ उफाय गैया सरगा मोजांखौनो सोलोंदों नोङो दे माथो खबर माने बैयाव थांनांगौना जोंना अबाव खामानि दं फिसा बेयाव बिदिसो थांनो गोसो गैला थांजागोन बे दाख्लैनि खामानियाब्रा बैयो दा दखानाव थांनानै एसे सावरायहैनोसै जागोन दे बे ओमफ्राय बे लोगोफोरबो दंबावोना बे लोगोफोरजों रायलायनानै एसे मिलायलायाबालाय बहा जानोब्रा जायो मिलायाबालाय बहा जानो दा थांसै एसे ओंखारना फैदो थां नों है मा ओंखारलायबावनाय मैया मोनायाव जा गानना उन्दुदों बेनो जासिगोनदां नांलायला होमबा नांलायला साफा होमबालाय थांसै दे साहाफोरबो लोंनो जागौमोन ना आंखौ रावबो गैलालै बिफा बोरायाबो थांबाय दे होमबालाय जाबायो फैदो माथो खालामनो फैदो मोसौ मोसाफोरखौ एसे दोनस्लायना माबा माबि फैसा खमायोबा दानलाय मानो बायनांगौ नोंलाय गैयालै बुधिबाय माने सिखाफोरनो रावबो
बेसेथारला होद आजिखालि सिख्लाफ्राबो जाहोयो नालाय केकेएम नांगौ आंनो केकेएम जाहाथे आंनो केकेएम मोनब्लाथाय आं खालामगोन देलै लादो उफाय गैयाबा बिमाफोर जेबो होनो हाया मानो खालामबावनो आरो गोदो आबौ आबैयानो गालांखानाय नालाय बेखायनो दा एसे लुबैयो आरो मा बिसोरो आगोलानो बेफोरनि सायाव बिमायाबो बुरि बिनि थाखायनो जेबो बिनोबो हाला माथो जोंलाय खुसि जादों दा दखानाव थांनानै मोजां रायज्लायहैनोसै उदै बारबावनो दहाय जोंनावथ' साहा मोनलोंबाखसै रावबोथ' मावग्रा गैला बेबावनो नोंखौ साहा लोंहोनोसै आङो मा दङ जानायखौ दे होनबालाय फै जिरायदो दे ओरै उफ माथो नेट्रा थाङो बाजै माबा लाबोदो मा दङ जाग्राफोर लाबोदो दे बुस्थुनो बुस्थुनो जादिनि एसे मोजां लाबो बावनो दोनदो बाजै बावनो औ दे हाब गोजां जाथारगोनथ' होद जादोलै बुदलाय मावथो मोजांथ' बिदि दे जादो दे बुद ना बुद होनोमोनलाय बेखौ बुद जादो देवा चुक्ल जादो उदिबाय हा जादो दै लाबोदो बाजै दै लोंग्रायसै आं एसे हाब बानलु गोसाथारलै बिदि गोसायानो मोजां उदिबाय जालायदो न'आवथ' जेबो मोनजाबाखसै नों जाहोबाय आं फ्रियावनो दोनलै गोजावथ' माला दाबो जाखांनो एसे जाबाय जाबाय ओमफ्राय सिंगिफोरबो सोबलायोमोन नामा मोनोबा सोबजायो दा माथो गंसे बिदिनो सिगावलाय आंबो बुदिबाय सोबनायखौ गारबायलै नोंहाथ' दाबो अयभास दंखायो दङ आं गारनो हालै बिदि अयभासखौ नोंनि दिनसोलै जाहोनांगौबो बे टिके मानिनो मोनला बेरादथारलै माथो नोंबो बुदिबाय मा जानला मोनला बुङोब्रा मालाबा जाहोगोनब्रा आंबो मालाबा जाहोगोन ना आंथ' दिनै नोंनो थाइबानि जाबायलै नामबो गैला दाख्लै आङो आथोनानि चकलेटबो जाहोबावदोंसो नोंबो मालाबा गुवाहाटियाव जाहोबावा गुवाहाटियाव सानैजों थांनानै जाहोगोन आङो गारि सानैजों थांगोन बुदिबाय जानायथ' जाबायलै जाबायमोन माथो सान्दुङाबो थिंनो गरमासो गरमसो मोनलायलांबाय आङो बिरादनो गरमाथ' गरमलै बै ब्रिजआवनो थांनानै थाहैनोसै नामा ब्रिजआव दसे जिरायनोसै टाइम पासनो माथो खालामबावनाय माथो खालामबावनो बे गरमावलाय जिरायनोसै माथो बाइकखौ नै जिरायना रायलायनाय बियो माथो सान्दुं बिफा बोरायजों दैलि रायजायोलै बुदिबाय मा खालामबावनो न'आव थानो बालायलांसै आङो सानफ्रामबो पाबजि गेलेनायनिबो रायो खामानि मावैनिबो रायो हाब बुदिबाय माथो बिराद नै सान्दुंसो ओंखारजोब्बाय अबाव जिरायबावनायलै बिदिबाथ' थांलाय जासिगोन नामा थांलाय जासिगोन जिरायना रायलायबाय थाबावनो गाबोनफोर बेलासिफ्राव रायलायनोसै नामा जासिगोन दे बुदिबाय ओमफ्राय नोंथ' थांसै औ आंबो थांनोसै न'आवनो उन्दुनानै आराम पाबजिखौ गावहैबाय थानोसै आङो नोंना खालि पाबजि जानोसैलै उफाय गैयालै बुदिबाय एसे खमायदो गेलेयाबानो थानो हाथारला दे होमबा थांलाय दे बुदिबाय थांनो जोंहा दे नोंनो हटस्पटफोर दंब्ला हरदोब्रा आंना लिमिट जाबायलै डाटाया हटस्पट आंना दहाय सोरांनाय लोगोसे डाटायानो लिमिट जाजोबदों गेम गेलेयै मा नायोब्रा नोंलाय मनानाव दंदां नै गैला नेक्स्ट बेलासि नायगासिनो दं आङो माने जोबनायनि सिन्था जादों ओइ साब्रे मा खालामदों नै माथो सिब्लासैलाय नै जिराय बावनो नै माबा भिडिअ नायलाबायदो भिडिअ नायगासिनो दं भिडिअ जाजोब्बायलै डाटाफ्राबो अफलाइनसो नायदों अफलाइन आं नंलाब्रा सिब्लानाव आं ओमफ्राय होलाबायग्रा मानसि नङाना मा लोगोजों लोगो नङा बिदि मोनायाव नांगौ हा इन्टुनायखौ दाबो खावसे फाग्ला फिल्मखौ नायजोबाखै आङो नै माबोरैथो खावसे फाग्ला जालायखो खावसे फाग्ला फिल्मा दाख्लै दिहुननाया दा आं नुवाखैना नोंबो नुवाखै बबेनिथो जाखो बिसोरलाय हा बिसोरो औ बिसोर बबेनिमोनथाय एसे गोसोआव लानांगौब्रा र'
माबानिनो चिरां डिस्ट्रिक्टनिनो दलगाव होनदोंमोन दलगाव मोजां नोंनाव दंना औ दं आंनावहाय बै नोंहा थाबायनानैसो फैबाय हा बेसे थाबायनानै सोलिबावनोब्रा बाइक लादो KTM बाइक होमबासो सिख्लाफ्रा नोंजों खारफासिगोनलै बाइक लानो बाइक गाखोगौ नोंसोरो औ गाखोगौथ' आरो समाजा बेसे गाज्रि जागासिनो दं बाइक लानानै सानसेयाव बेसेबां खहा जायो बिनि उखुन्दैया बेसेबां खहा खालामो हा हा बेखौ सानबाथ' सालायजायानो जेबो औ सानसेयाव माबैसे एम्फौ मोसौ फैयो मा फैनायाथ' फैयो आरो जिब जुनार फोथैयो बे बुस्थुआ फैयो बेथ' नंगौलै सिब्ला हा माथो खालामनो बाइक गैयाबा माथो सिख्लाफ्रा खारफाथारो नोंनालाय नंगौ बाइक गैयाबा सिख्लाफ्रा खारफाखाया औ आरो दिसलाराथ' थाथारनांगौ बाइक खारबाथाय दिसलारा थाथारनांगौ हा जोंना सर्ट भिडिअ खालामनो सानबायमोनलै आङो मा सर्ट भिडिअ खालामनो जेनेबा माबा माबि खालामनोसैब्रा बे होसोदलाबायनायफ्रालाय माथो जाखो बे साउथफोरनि बायदि बुलायलाबायनाय दैखौ बारग'लाबायनाया औ जायो खालामजायो एसे फेमासबो जागोन जोंबो सिब्ला औ नोंहाथ' माथो न'आवबो माहाजोनथारगौ बाइकथ' लानो हायोब्रा नोङो लानायाथ' हायो लादो सिब्ला साला सासेल' बिदि लानायाथ' लागोनलै मोना नाथाय आं बेबायदि साखा खबनैखौ लाया बबे गारिया जोंनाथ' लोगोआ बुरजा बबे गारिया बांसिन जायगा जागोन लोगोआथ' बुरजालै जागोन हा नोंनि सेरजोंथ' मालाबा फुजा फांसनफोर थांफानो मोनगोनब्रा हा नांगौबा थाव सोनो गाखोना जोङो ओरैनो गाखोना अजाया थाव सोलायनाङा आं सोगोन नोंसोरनाव फैसाब्ला पार्टि जानो ओइ जागोनब्रा बेफोरलाय फांसनाव लांगोन आं नोंसोरखौ आरो सिख्लाफ्रालाय हा गारि दंबाथ' हायो सिख्लाफ्रालाय बाथाबोयो औ बेबायदि बोथाबोसो बे गारिया हा डिसलार लाबावदो गंसे सिख्ला लाबावदो आयो जाबाय बियो जों थायो सिख्लाफोर बिसोरो बिदिनो जायो सोरबा ओरै बेरायबावदो निउ इयाराव हाग्रामाफ्राव पार्टि जाहैबावदो हाग्रामा गोसोआव आरो नै दाथ' आइफल जाबावसिगोनसो आइ फलो जाबावसिगोनसो बबाव थांनांगौ थांगोन ना थांगोनब्रा थांनांगौ मानो मबाइलाबो डिसप्ले बायलायबावमोन डिसप्ले गावजोबनाय नोंसोर बायदि रियेलमि ना रेडमि बेफोरबायदि लानो हाया फाग्ला सासेल' बिदि लायो दामि दामि गोजा फुल स्क्रिन गोजा गासिनाबो आंना नायलाय दङ बिसिनो दङलै आंखौल' दङ नोंसोरो दंजोबखायो नोंसिनि बांसिन ना सिं सिं बाजोलै सोरबा साब्रै आं एसे एनै हाजिरा मावनानैसोलै जोङो नोंसोर मा नांगौ जाहै मानोसै जायो बियार कार्टुन दान्स लांसै नामा आं दंलै नोंसोर नों बायदो मा खरखौ नों बायगोनब्रा आं बियार लागोन लोगोफोर गासिखौबो लेंजोबनोसै लेंहरनोसै माखासे बाइकजों थांनोसै बाइक गोनांफ्रा जों नैबे गारिजोंथ' आं नोंसोरखौ लांफानोसै गारिजों गारि गोनांफ्राथ' गारिजों थांनो हाबाय बाइकफोरजोंबो सानै सानै लानानै आंहा न'आव खामानिबो दंलै एसे थांलाय खोमा दे थाथ'लायदो होमबा दे नोंसोर थाथ'दो दे आं न'आव थांग्रोनोसैलै दे साब्रै थांलै दे साब्रै साब्रै मा एसे गरमब्रा गरमबा बियो खालि लोंनायल' बायनानैथ' लोंनो हाखाया आं फैनाय लोगो लोगो खेथि लानोसैबाय आरो जौ लोंहोनांगौ आइफवायाव लांगोन आं लांनायालाय ओमफ्राय नोंसोर मा नोंसोर सानैया नोंसोर लिस्टआव थांफिना मिथिया